खुलुमबाय जेएन बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। हाइलाकान्दि जिल्लानि आसाम मिजोराम सीमा साखाथियाव थानाय काट्रिसेरायाव आसाम बिधान सभानि बिबुंथिगिरि बिश्वजित दैमारी, केबिनेट मन्त्रि पीयूष हाजरिका आरो गाहाय पुलिस बिबानगिरिफोरनि नुजाथिनायाव ब्रु उदखारि हानजानि सा 1179 सोद्रोमाफोरा हाथियारजों लोगोसे गावखौ गथायदों। बिसोरनि गेजेराव सा 634 सोद्रोमाफोरा राजेश सार्किया दैदेननाय ब्रु रिभलिउसनारि आर्मी अफ इउनियन हानजानि आरो गुबुन सा 545 सोद्रोमाफोरा धनाराम रियांग दैदेननाय इउनाइटेड डेम'क्रेटिक लिबारेशन फ्रन्ट अफ बाराक भेलि हानजानि होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 2014 मायथाइयाव आसामनि माखासे सीमा ओनसोलाव थानाय रियांग हारिनि जिउ खुंनाय राहाखौ जौगाखांहोनाय थांखिजों बे हानजाखौ दाफुंनाय जादोंमोन। एडिशनेल डाइरेक्टर जेनेरेल अफ पुलिस हिरेन चन्द्र नाथआ बे गोरोबथानि गुबै बाथ्राफोरखौ फोरमायना होयो आरो सरकारनि आयेन बायदियै बिसोरनि थांनानै थानायनि राहाखौ थाबैनो मावफुंगोन होननानै फोरमायनायजों लोगोसे बेनि गेजेरजों बाराक सेरफाङाव अरायनि थाखाय सुखु आरो गोजोन फैगोन होननानै बुंथियो। मोन्नैबो हानजायानो मोन 18 AK-47, M16, 400 एमिनेशन बायदि बायदिजों लोगोसे गासै मोन 350 हाथियारफोरखौ गथायदों होननानै हिरेन चन्द्र नाथआ फोरमायबावदों। बिटिआर सरकारा खोथा होनाय बायदि दाब दाब जायगायाव हानि मोनथाय हा पाट्टा होगासिनो। बिटिआर ओनसोलाव रायजो राजाफोरा हा हुनि पाट्टा गैयैयाबो मोनसे गुबै जेंना। बे जेंनाफोरखौ सुस्रांनो बिटिआर सरकारा सरकाराव फैफिननायनिफ्रायनो खोथा होबोदों। खोथा होबोनाय बायदिनो दिनैनि समाव बिटिआर सरकारा हा पाट्टाखौ जेंनाखौ सुस्रांनो आरो हा पाट्टा गैजायै रायजो राजाफोरनो बिटिआर सरकारनि हाबा मावनायाव हा पाट्टाखौ मोनफुंगासिनो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव 12 डिसेम्बरनिफ्राय 22 डिसेम्बरसिम बिटिआरनि गासै मोन 19 खाजोना बेंखन मिरु मावख'आव हानि मेला खुंफुंदों। बेबादिनो मैयानिफ्राय बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लानि खाजोना बेंखन मिरु मावख'आव मैयानिफ्राय हानि मेला खुंफुंनायखौ नुनो मोन्दों आरो बे मेलायाव एकस'ना पाट्टा हानिफ्राय मियादि हायाव सोलायनाय, हानि नामजारि खालामनाय, हानि पाट्टा होनाय, हा थानायनि फोरमानलाइ, सिटानि फोरमानलिथि आरो जमामन्दी फोरमानलिथिखौ रायजो राजाफोरा गोरलैयैनो बानायनानै लानो हागोन। बेबादिनो बाक्सानि बाक्सा बेंखनारि मावख'आव मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ हानि फोरमानलाइखौ हानि बिगोमाफोरखौ गावनि आखाइजों गथायनानै मेलाखौ बेखेवनानै होयो। डक्टर शभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनि फरायसाफोरा प्रिन्सिपाल लारलि ब्रह्मनि हेंथायै गोख्रों खुर दिखांदों। फरायसाफोरनि गोख्रों दाबि, प्रिन्सिपाल लारलि ब्रह्मखौ थाबैनो डक्टर शभा ब्रह्म मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेजनिफ्राय होखारनांगौ। भेरगाव जिल्ला बर' सावथुन मुलुग हानजाया सेथि बान्था राननाय हाबाफारि खुंनो साखाफारा जादों। थांनाय सानखालि बे हाबाफारिनिनो खुंफुंजानो गोनां डेम' सं बानायनाय हाबाफारिबो लानाय जायो। बर' सावथुन मुलुगा सुंद' सावथुन दिहुननाय आलादा महर मोनदों। आथिखालाव गोबां बर' सावथुन दिहुनगिरिफोरा बर'नि सुंद' सावथुन दिहुननायखौ जों नुनो मोनसै। बेखौ नोजोर बोनानै भेरगाव जिल्ला बर' सावथुन मुलुग हानजाया मोनसे गोदान थांखि लादों। भेरगाव जिल्ला बर' सावथुन मुलुग हानजाया देग्लायनिफ्राय जायनो साबसिन बर' सावथुन बानायनो हायो आरो साबसिन सुंद' भिडिअ बानायना दिन्थिनो हायो बिसोरनो बान्था होनो साखाफारा जादों। साखाफारा जानाय बादिनो बोहैथि दाननि फैगौ 23 अक्ट' खालारखालि सेथि खेब बर' सावथुन मुलुग बान्था राननाय हाबाफारि खुंफुंगोन। खुंफुंजानो गोनां बे हाबाफारियावनो बर' सावथुन मोजां मोनग्रा गासै रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय खावलायदों भेरगाव जिल्ला बर' सावथुन मुलुग हानजाया। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।